खुलुमबाय सोनाफोरानि मोनसे गोदान ब्लग साउन्ड फिन खेबसेयाव आरोबावबाय सबाय माजि फगवाननाय महर लासिना बर दामुगै इनफाय ब्लगखौ फरायजोबबाय नालाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय एसे अबस्थाखौ नायबा नोंथांमोना मिन्थियासै आरोना आंनि ब्लगा मा रोखोमनि मारै जालांखो उलुद फुलुद जालांजोब्बाय प्रब्लेमखौथ' मिन्थिखाबायानो जानो हागौ ओमफ्राय अब्लाबो सोनाफोरा आं भिडिअखौ लानो दोनदों जेथिया आं बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामलांसै आरोना बे जाबाय आंनि 1 थारिखनि भिडिअआहाय बैसागो 1 थारिखनिमोन आरोना फंबाया जा 4 केजि जालायनाय ना लाबोदोंलायनो 4 केजिखौ लाबोजोबाखै लाबोनाया माने 4 केजि मोनजाहैदों बे नाया लकेल आरोना ग्रास क्राब ना मा होनो ओमफ्राय आङो सुनानै मानानै रेडि लाबाय आरोना ओमफ्राय खिबो दङ ओमफ्राय 1 थारिखमोन नालाय नै आइया साथि सावदोंमोन बे समावहाय मा होनना बुंबावनो सोनाफोर नायलांबाय बिदिब्ला आं दिन ब्लग साउन्ड मा शेयार खालामलांनो हायो आं एवनानै लागोनसै ओमफ्राय बेखौ माने एग्लिगोन टमेट'जों आरोना ओमफ्राय एसे संख्रि हालदै होनानै रेडि खालामना लागोनसै आङो बिमा बुरैखौलाय माथो नेबाय थाबावनो ओमफ्राय सानसे सिगाङावबो फांसन जादोंमोन ना बेखौ नायनानैबो मेगन मोदैमोन थाब सिखारासै देदेनलायनाय आरोना बे समसिमहालागैहाय ओमफ्राय नै महरा मालाय जि खस्थ' मस्थ' आरोना दासान्दि लान्दां माहाजोन जानानै दङ नैबेनि बेसिनाहाय माने गोदान बे खोलाथिंजाय ओंखाम संग्रा लुनाया बेहाय थाहैबाय आरोना ओमफ्राय नै आखाइ सुबाय थागोन नालाय ओरैबायदि बावो अनल' खालामफैफ्राङो उफाय गैया सुनाफोर सोलिगासिनो दं बिदिनो ओमफ्राय एसे मबाइलाबो बेटारि गैया जाहैबायहाय सुनाफोर एसे चार्ज होनानै दोनसै आङो फंबायनि रुमाव होनसै आरोना नायदो नै लेदासनि रुम नालाय रुमनि अबस्थाया नै टेबोलफ्रा बोलाब बोथाब खायलाब खायलेब मोजां बुस्थु बायनानै लानो रोंदोंबाबो खामानि गैया आरोना ओमफ्राय नै आंनाबो चार्जारा अबस्था गैला ओमफ्राय मबाइलजों मोनफायो नालाय बेजोंसो माबा थाब जानाय मोनगारो आरोना आङो ओमफ्राय आरो बेलेगजों होबाथाय माबा जाख'वा मोनलाबायो आरो उफोरसे मबाइला मालाबा दुंदोंबा गैला आरोना ओरैबादि जाया अबस्थाया बेलेगथो बोथोरा जाबाय थागोन मालाय देनां हिनजाव माबा फाहामनानै लाथोंसै हिनजाव माला मोनो गावसो मिन्थिसिगौ बुस्थुफ्राबो गाव बायनानै लानाया ओमफ्राय नै नायदो आरोना आं बुजिनानै मोना बिसिनि न'खराव माने सियारखौ जिरायनोसो बायो ना जि दोननो बायो आं मिथिया आइनि रुमावबो माने गंनै सियार ओमफ्राय फिलाप आरोना जिजोंनो चालु माबा आलु फाजा बायदि दरसे होलायोनो मिनिनानै फैगोन फंबाय जारा आरोना गावनो हानानै गालांबाय ओमफ्राय नै नाखौ रद' एवनानै लाजोब्बाय आङो गिरास काप ना मा ओमफ्राय ओरै दालि माने सिम्पोल ओंख्रि आरो बेनो सबाय बिमा दंमोन एवबाय थानायाव गैला आंबो बाखांखांनो ओरै संहोला आं ओमफ्राय नायनो हाया नुनो हाया टेबोलफोरखौ एसे बोस्रांलायबाय आं माबा साथानिफ्राय सुथानिफ्राय माबा दावदै बिखं माबा बिखं जेखियानो जाजोला सिबनांगौ ओमफ्राय ओरै आंबा चालु संगासिनो दं माने सुनाफोरा गोदौगासिनो रुबु आरोना ओमफ्राय ओरै ओंखाम जानलायबाय दालिया ओरै फिस होनानै दङ ओमफ्राय सिदा सिदि दुगैस्रां लोबस्रां जानो लानायावसो आं एकदम केमेराखौ अन खालामफिनबाय आरोना नै ओंख्रिया माथो होनबावनो ना खिखौ आइया खुमब्रा गोरलै दंमोन बेजोंसो एग्लिलायबावो आरोना ना खि गोजाबा बांद्राय थाव जायो होननानैहाय ओमफ्राय नै सथाम माने दरथाम लाबाय आरोना लादामे दालिखौ एसे लाबाय थुमलाबायनानै लानोसै हे भगबान नायनो मानसिखौ लाबोखो जायै लोङै सानैजों थांबाय आरो दे खेवदो नायनोसै आङो सेलाय दा खालाम आदानि सेन्देलसो आदानि सेन्देला जबाय नालाय देलाय मा कालारखौ लाबोदों लंपेन्टआ देलाय फुवारथारलाय 40 को लाबोबाय आं 40 हामोना हामा गाननो नायाखै हामदों सिङाव गानलाखै नालाय नोङो खुनानै गानामबा गैद्राया होमबा बाबा बांद्राय गिदिर लाबोबायदां बेनो थिग बैनि बादिनो बेलाय सेन्देला साइजखौ लाबोबाय हामो दा जि मानजिनांगोन नोङो मानजिनोनो बायो मानजिगोनसै नोङो गानना फैलाय आबा थां बैयाव चेन्ज खालामना गानना फै एसे नायनां गाननो बिसिथ' नाङा थां बैयाव गान थां आमाय दं बेयाव थां सेसलै बवा गाननानै फैबाय ओमफ्राय जानजियाव थोन नङा बांद्राय बवा ओरैनो हिर' जाबाय जानाय नङा फायसाहाब लेखाबो फरायनांगौ मोजाङै माथो खोनादों बैसागुनि नामाव खोनादोंना खोनायाखै समायनायाथ' समायबाय मानसिया फुंबाय नालाय गस्ला लंपेन्टानो गिदिर नांगौ जायो हामनांगौ बेहाबो बिरादनो आं सियाराव गेम जिरायनो दं मेख्ला बोराय गाननानै ओंखायनो मोखां देखायनो हाथ'वाखै रसुनाफोर ओरैबादि मेंबाय आरोना आङो मैयानि मेगन मोदैसो जाबाय नालाय आं माने बिहाइन्ड द केमेरा सिङाव थानानै जाबाय आरोना
एबारना डाइरेक्ट मादैमोनाव फैनानैसो आं केमेराखौ अन खालामफैबावबाय आरोना माने देलाय मालाय फैबाय आङो सनाफोर दिनैबो फिसा आसन दंबावोहाय मादैमोनाव ओमफ्राय फांसन नै दा मोनाबिलि जाबाय खयथा जाखो 6:30 जाबाय आरोना 6:30 आं मादैमोनाव फैबाय फंबायजों माने स्कुटिजों फैबाय जोङो बेनिफ्रायहाय बेयाव दा कुइस बादायलायनाय माबालायनाय गथ'फोरनि माबा माबि खेला दुलाया एसे दंबावो मिथिखायै बुंनाय गोसोखां लिरनाय माबा माबिया सोलिगासिनो दं आरोना ओमफ्राय दा मोनायाव दङ सिंगारफोर फैगोन सोरनाबा सिंगार आं हानाय माने ब्लगखौ लानो नाजागोन हायाबा हाया मा खालामनो आंना बिदि जिबना ओमफ्राय नै दा मा एसे लानाय जाया नै बाया मोजोमा सिबाय रेडि खालामनानै दोननाय आं आराम सिरि आरोना बिखा बिख्लो ओमफ्राय माबा खि एवनाय ओमफ्राय नैबेनि नामखौ आं मिन्थिया आरो नामखौबो देखायला बैसागोनि नामै सुनाफोर ओमफ्राय बेखौल' थोनाय नङा नालाय नै मुरि सानास सामब्राम बेखौ नामखौ देखायला आं जेरावबा मिन्थिखासिगोन मा नाम आंबो मिन्थिया माबा जुमजा मा नुबाय आं सिनायहरला मालाया मा दोनो जोंहा स्टेटास नामा मादै मोनावनो गैला गाबाय बिब' गाबाय बिनानाव गाबाय जोंल'सै माथो खालामबावनो दिनै होफिनगोन होन्दोंमोन मा जाखोसै नामखौ लालाब्रा सोर होन्दोंमोन लानोसै जों एसे गाज्रि दा मोनो आथुरथार ओरै ओमफ्राय फिसाफोरनोबो फुजिबाय आरोना मा खालामनो नै बैहाबो थार ओंख्रिखौनो जाया दाउदैसो सिग्लिनाय राव गोसा नङा खोमा सना जानाय नायदो एसे जोंनियाथ' जोंनि मा बुंबावनो दहाय सानसुआव सेब जादों बे जानायनि गेरेन्थि गैला बेहा जाबाय जोंना थारुनखौ जायो नालाय जादो दे जादो ओमफ्राय आं ओरै जोंनोबो हानहांबाय नै जोंबो जानोसै ओइ मा बिट्टु नों टमेट' बाथोन जाया आं लायनोसै मा जोंना गाइखेरसो गोसोखांबाय नै भगबान सिदा सिदि आंना ब्लगआ अखानायैसो फैलायबाय ओमफ्राय बिनि गेजेरनि ना उनाव होनाय जागोन दा सुनाफोर इदिखौनो खालामाखै दाबो नेट गैयैखायनो आरोना जेखियानो जादोंला आङो नै बेखौ जानानै ब्लड लांफैहाय सुनाफोर ना ससेल'सैमोन मैया बाबुन भाजा जाखोन्दा जोंहाथ' जाबायानो मैया टमेट'जों गेदा गेदिं ओमफ्राय ओंख्रिया दिनै नै मैथ्रु आलु आरोना आइया दिनै निरामिस बेनिफ्राय नै सबाय बिमा भाजा दाउदै एग्लिबाय आं ओरै खुनु खोथा गैला बेखौनो सिरि जानोसै बेसे बेदर जाबावनो जाला बेदर लायग्राफ्रा मालाय मागिहैजोब्बाय फंबाय सानैया थुमगोनसै दान्दिसे उनाव ओमफ्राय आं जाखां लोंखां ओंखारबायबो ओमफ्राय खुनु रेस्ट गैलायला आरोना मा खालामखो माखो थफ्लाय जुलाय ओरै जि गिसि बुथुमलाय ओरै गानस्लायनाय सोलाय मालायनो मालाबानो 3:30 बारबाय माने खयथानि गारि मोनहैगोन नायपात्तासै आरोना ओमफ्राय थांनोसै जायखिजाया नै दै अर एसे सोनानै रेडि लानोसै जेबो मैगं थाइगं लांफानो मोनासै सुनाफोर जेबो गैया ओमफ्राय मामानि मोननाय माबा मा होनो दालि आरोना मादै हरनाय पेकेटसे ओमफ्राय आइया सिनि बेखौनो लानानै सिरि थांसै आं ओमफ्राय बे समसिमहालागै बिमादैयाबो न'आव फैबायमोन आरोना माने मादैमोनाव थादोंमोन नालाय बे फांसन होनानै खनसेनो ओमफ्राय आरो 3 सुबुङा रिक्सा नेहैदों र' रिक्सायाबो दासान्दि लोंनाय जानायनि दिनना एसे खम जायो बैसागो समावहाय जिखियानो जादोला ब्लडनोसै ओमफ्राय नै ओंखाम संग्रा गोदानाबो आंहा बे फैगासेयाव एसे स्राय बेयावनो संना मोनजासिगोन सानदोंमोन आरो फायखाना गोदानावबो खिनो मोनसिगोन आरो दुगैनो मोनसिगोन बाथरुम गोदानाव सानदोंमोन नाथाय जायाखिसै हनै नों खिनो मोना होननाय बायदि दुरुं खाबथालायनानै दोननायसो आरोना माने बे फोथाराव फांसन जाबा बिराद मानसिफोर खिनो हासुनो फैयो नालाय ओंखायनो एसे जाथ'वाखै नालाय बुस्थुआ हाबफ्रांगोन ना मानसिफ्रा ओंखायनो मालाय दुरुं खाबथालायनानै माबा जुमायनि प्लास्टिक लामलायनानै दोननाय आरोना ओमफ्राय बेहायबो गैया बेसिनल' ओमफ्राय पाइप जाथ'वाखै नालाय मा खालामनो मा होनना बुंनो ओमफ्राय नै दिनै जोंहा बेयाव बोरसि फुजा दंबावोमोन आरोना उफाय गैया आयै आवगायनानै जादोंसो आबैया बोरो आबैया बेखौ मोनला बिसोर न'आवसो लांसिगोन जा थांसै ना गैला फैदो दाहाय गाबोन लांफैफिनगोन फैदो दा आमाया बायनानै दोनगोन फैदो मा सना फैदोलै सना मोनानोसै दा जाहैबावगोन क'क्राझाराव आइसक्रिम जाहोबावगोन आं फै आसा थाबाय नै थांनाय बोसोराव बिदि जाहोबावगोन आं थांनाय बोसोराव मैया बादियावनो बानायदोंमोन आरोना इसोरो इयाव बानायफेरखायामोन एबार जों बोसोरनै पारमिसन मोनबाय आरो इसोरो नङाबा इयाव पारमिसन गैयामोन आइसक्रिमा गोलैगोन ओइ रिक्सा हमबाय नाया थ' मा आइसक्रिम जाबावलायनांगौ जाखो नोंसोरलाय होननायहाय मानसिफ्रा फ्लाक्सा लाबाय आं नै थ' सेन्देल फैसाबो लाबाय सेन्देल बिबाय फैसा हरनाया फैसायालाय लायबावसो सेन्देल बोराया ओमफ्राय प्लास्टिकआव आरोना सेन्देल गोदाना गुस गानबाय आरो लगे जाखोलैलै सना गस्लायाव दे आं
आं रुमालबो लानो बावदों आरो फास्रायाबो नै फुगारजाग्रा नङा सिल्किसो दहाय फुङाव थांबालाय ट्रेनजों बिना फैसानि मोनहैबावगौमोन ओमफ्राय हाखवाखैना उन्दुनो ओंखारनाय मानाय माबानि फुङाव गोजा दङबाथाय दङ दायो माबानि मोनानि 7टायावसो आरोना बे 7टायावबा क'क्राझार मोनहैगौ मानि 9टा 10टा जाहैलायो ओंखायनो दा आधा थांनांसिगोन आरो डाइरेक्ट गारिबाबो फुङाव गोजासो डाइरेक्ट बिजनि टु क'क्राझारा विंगारा दा जेरैबो गैला आरोना आधा सापागुरि आधा क'क्राझार थांनांसिगोन बाय बिजनि आरो मा आदै नै बेलासियाव ट्रेन थानायबालाय जाथारबायमोन डाइरेक्ट ओमफ्राय नै मेजिक रेडि जानानै दंखायोमोन बेयावनो गेम बासनिबा बासाव गाखोगौमोन मेजिक मेजिकआव ग्रोब ओमफ्राय नै उन्दुनोसो ओंखारदों हय मेथाइखौबो नागारा आरोना मेथाइयानो बजाया ओमफ्राय आं प्लास्टिकबो बिनो बावदों ओमफ्राय आंनि बेगावबो सोहोबाव ओरैबादि समस्या माने मानसिया एसे उन्दुनो ओंखारबाय नायलाय आयौ बिदायाबो जाथ'नानै गावसो लाबावगोन जाहैदों ओमफ्राय दा जानोबासो होगोन जाहैदों नायदो जा अननायखाहाय आं फिसाजो डाइरेक्ट क'क्राझाराव गाखोबायबो सापागुरियाव ओंखारनानै ओइ जानाय सुरु खालि जानाय फाइनालि क'क्राझार मोनफैबाय ओमफ्राय नै जोंहा माइनाव दख'ना गुदियाव मोसानायखौ ग्रोब आरोना जि मोसाफैबाय नै जोंहा मालिकआबो फैदो आगानसे फैदो एसे लाखिखाबाय जि मोसाबाय मालाय सफैनानै ओमफ्राय आङो हुलुस थुलुस साफा खालामजोब्बाय साफा माने इसिबां मैलाबो जायाखैमोन साननैल'सोमोन नालाय सुटियानो गैखायामोन नालाय जोंनाबो ओंखायनो बारा मैला जायाखै आरो थांखालिसो एसेले सुला गालांखादोंमोन नालाय आङो ओमफ्राय नै जियाथ' ओंखारखागोनानो उफाय गैया बिसना सादर मा सादर गाननाय जोमनाय सुबुं माहारिफोरनि ओंखारबानो ओंखारखायो ओमफ्राय नै दालिया आंहा बारा सिन्था गैथ'ला बियाखैमोन आङो जासिनायखायसो लाना फैदों आरोना दालिजों सिनिजों नो टेनसनसै दसनाफ्राय आं दा ब्लगखौबो गोलाव खालामला आरोना बैसागो जाहैनाया फैफिनबाय बिजनिनिफ्राय क'क्राझार बेखौनो शेयार खालामबाय थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय